Hello, good morning everyone. खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो आंनि YouTube चेनेलनिफ्राय दा जोङो मर्निं वाकआप खालामनो नागिरदों आरो मानसिफ्रानो दाबो फैजोबबाया Hello. Hello, sweet. Hello, sweet. That is my dog. Bे आंनि पाप्पु. नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांदो दे एसे सोलोंहोदों आरो ना आङो मर्निं वाकआपआव बुलायनाय मालायनाय एसे फाइट खेला गेलेनो थाखाय आरो शुटिं जागोन नालाय जोंना एसे साननैसोनि उनाव शुटिं नुनो मोनगोन रायजोफोर ओंखायनो बारला बासिखौ सोलोंहोदों आङो नैबे जाहैबाय लिडार जाहैगोन आरो बियो फोरोंग्रा ओंखायनो बिदि जादों दा एडभाइजाराव दङ मोजां सोलों नायलांबाय थादो लोगोफोर आंबो हाया हेलौ एसे जानला मोनला बारलाबायनाया मेंबावबायब्रा रायजोफोर बारा टेनसन लाना दे प्रब्लेम लानाङा जोंनि देहाखौ बांद्राय मोजाङाव दोनोबाना जोंनि देहाया प्रब्लेम फैयो ओंखायनो जों एसे खस्थ' होनांगौ देहा सोलेरखौ मिथिबायना मानि थाखाय मर्निं वाकआप खालामो दा बेनि थाखायसो खालामनाय जायो रायजोफोर फ्रेन्ड्स सरि आंना भइसआ बारा क्लियार जाया दे मर्निंखाय बेकग्राउन्डआव नुहुरदों बे लामा सरक जोंनि एरियानि बेनिखायनो जोङो देहाखौ एसे थागर खालामनांगौ
नुदों एसे खारहोगासिनो जों बेकग्राउन्डआव नायहरदो लामायालाय खाथिखामोन लामाजों खारहोनो हायोमोन माथो खारबोनो हाला अखा हाहांहांखासै दिनै बोथोरानो नै सानै मानसि फैगासिनो इधर भी एक आदमी आया ड्रनसो बायबावनोसै आं रायजोफोर र' है जाम्बा खारदोसो ओंखाम जानो हानायसो आंना एसे जिरायना लानि र' दसे दा बांद्राय गोलाव खालामनाय जायासै भिडिअखौथ' शर्ट खालामनाय जासिगोन दा दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'सै माय डियर अल गाइस दा बयबो आंनि चेनेलाव गोदान फैदोंबा साबस्क्राइब शेयार लाइक कमेन्ट खालामनो दाबाव प्लिज माने जोङो सापर्ट होलायोबा सापर्ट मोनो नालाय एग्जाम्पोल महरै बर' राव दं अननाय होयोबासो अननाय मोनो होननाय बेफोरबायदि आरो बेनिखायनो अननानै बयबो शेयार खालामलायनानै होबानो जाबाय जाहाथे जों थांखि लानायफ्रा सानसे समाव जाफुंहैयो नेक्स्ट नुनो मोनफिनगोन लोगोफोर